हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जोंहा बिसाया मोनसे दिनै प्रग्राम लादों आरोना मोनसे मिटिं लादों जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एक्टिं खालामग्रा माने कालचाराव ओंखारग्रा जायफोर माने एक्टर एक्ट्रेस आरो बेजों लोगोसे माखासे देंखोमु जायफोर मेथाइ रोजाबनानै मोजां मोनो सेरजा दामनानै मोजां मोनो बिनिनो गासै दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेसेबांनाखि आर्टिस्टफोर दङ जमा जानानै मोनसे मेल खुंनाय जादों। थ' नोंथांमोना नायनो हागोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशन बिनिनो दाखालि बावै जोंहा रुंसारि जानानै थांनाय जिनाखि जनक कुमार ब्रह्म आरो बेजों लोगोसे जोंसार मुसाहारि बिथांमोना नाङा फाङा दायावनो ओरैनो फेक इनकाउन्टार खालामजाबाय। बिनि थाखाय जोङो दिनै केन्डेल लगायनाय जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। बिनि थाखाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै दिनै बे केन्डेल लगायनाय हाबाफारिखौ लादों। थ' नोंथांमोना नायनो हागोन। थ' नोंथांमोना नायनो हागोन बे समावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिसा जिथुनाखि बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि गासै महरगिरि गासै जमा जानानै दिनै जिथुनाखि क'क्राझाराव जानाय जेंना जोंसार मुसाहारि आरो बेजों लोगोसे जनक कुमार ब्रह्म बिथांमोना ओरैनो नंखाय दायावनो फेक इनकाउन्टार खालामजाबाय। बिनिनो जोङो दिनै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बिनि थाखाय जोङो बयबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बड' आर्टिस्ट एस'सिएशननि गासै महरगिरि आरो देंखोगिरि गासै जमा जानानै जोङो मोनसे केन्डेल लगायनाय हाबाफारि लादों। नोंथांमोना नायनो हागोन दायो जों दसे उनाव केन्डेलखौ लगायसिगोन। जुरिजेननायनि आखायाव लाबाय। दा जों बे ज' जाफैनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि जोंसार मुसाहारि आरो रुंसारि जनक कुमार ब्रह्म बिथांमोना फेक इनकाउन्टारनि बिथाङा रुंसारि जालांबाय। दा बिनि थाखाय बिथांमोननि जिउमाया जिहेतु सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बिनि थाखाय जों उदालगुरि जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै बिथांमोननि जिउमाखौ मोजाङै मोजां सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो बेखौ थांखि लानानै जों दिनै बेवहाय आलारि बाथि लगायनो आखायाव लादों। आरो बेवहाय आलारि बाथिखौ जोंनिनो बिसानि उदालगुरि जिल्ला बिसानि आफादगिरि मानगोनां बिरेन नार्जारिखौ नैबे आलारि बाथिखौ लगायजेननो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। केन्डेल बहा थाबो गैला नामा आरो हा आं मिथिला। नोंथांमोन दायो जों माने केन्डेल लगायनाय हाबाफारिखौ जागायबाय। नायनो हागोन नोंथांमोना। बयबो लगायबाय नोंथांमोना नायनो हागोन जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। बिनि थाखायनो जोङो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जिथुनाखि बिसा बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै दिनै बे हाबाफारिखौ लाबाय। बे समाव जोङो बिथां रुंसारि सानैनि मुङाव जोंसार मुसाहारि
आरो सनत कुमार ब्रह्मनि मुङाव 1 मिनिटसो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बिनि नामाव आर'ज गाबनि जागायजेनबाय। जाथ'बाय। केन्डेल लाइटिं मोनाबिलि समनि हाबाफारियाव गाव गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो बे हाबाफारि जाफुंसार होनायाव बाहागो लानो हानाय उदालगुरि जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि बोसोनगिरि नोंथांमोन, नेहाथारि लेङाइ नेथारि आरो लोगो आफादगिरिजों लोगोसे गासैबो जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो बिबानगिरि आरो महरगिरि नोंथांमोन, दिनै जोंनि बे मावफुं सोद्रोमाफोरनि मेलजों लोगोसे बे मेलजों लोब्बा लाखिनानै आरोबाव दिनैनि बे समावहाय जोंहा दुखुनांथाव जों थांनाय 19 सेप्तेम्बर जि सनिबार साननि फुंनि 3 बाजियाव क'क्राझार ओनसोलनि गामिखौ जों गोसोआव गैला, जोंहा जोंसार मुसाहारि आरो रुंसारि जनक ब्रह्म बिथां सानैखौ जोंनि आसाम पुलिसा बिथांमोननि दाय गैयै बिना दायावनो बिथांमोनखौ लांनानै उल्थापानिनि हाग्रायाव जिउ फोजोबदों। दा बेनि सायाव जोंनि उदालगुरि जिल्ला आफादा निश्चय दुखु फोरमायदों आरो आसाम पुलिसनि सायाव जोङो सोंखारिदों जे जाहाथे फैबाय थानाय समफ्राव बिथां जोंसार मुसाहारि आरो जनक ब्रह्ममोन बायदि जाहाथे इयुननि समाव आरोबाव आसाम पुलिसा जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जाहाथे दाय गैयै मोनसे कुटनिति खालामनानै जाहाथे बेबायदि रावखौबो जिउ फोजोबा, बेनि थाखाय जोङो दिनै बे खौसे जादों आरो जोंजों लोगोसे दुलाराय आसामावनो दाब दाब जायगायाव दिनै बिथांमोननि जिउमाखौ गोजोनै सोरगोआवहाय जाहाथे जायगा मोनथों बेखौ नोजोर बोनानै जोंबो दिनै उदालगुरि जिल्ला आफादा बिथां सानै रुंसारि सानैनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेखौ जोङो मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों बे रौता सारियालि बे जोंनि फट' रौतानि रंगमञ्च लांगोनायावहाय लानाय जाबाय आरो बेयाव थानाय गासैबो जोंनि महरगिरि बिथांमोना जाहाथे दिनै बेयाव फैनानै जि हेफाजाब होबाय बेनि थाखाय आं बिसानि आफादगिरि जानानै साफ्रोमबो महरगिरि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थागोन, नोंथांमोननि बयनिबो अननाय आरो बिथांमोनखौ सिबिनाय आरो गाबज्रिहरनाय जाहाथे बिथांमोना अराय सम खोनायो आरो बिथांमोना सोरगोआव निश्चय जायगा मोनो। बेनिखाय बे मिजिंखौ लानानैनो जों दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बेखिनियावनो आं बयखौबो हामग्लायनाय बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर मानगोनां आफादगिरिनिसिम। दा बे समाव हाबाफारि जोबखांनाय लेखायै नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, जिहेतु नोंथांमोना गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै दिनैनि हाबाफारियाव